সম্পিনগর কনস্টিটুয়েন্সিनि পাহাড়পুর বিসি মায়ং কথি বুंजागो आगामी परजुरामपारा जों ওই এলাকাও जों কয়েকটা গ্রাম দূর দূর গুরলাইনি হিনসিনি টিপ্রামথা আমরা প্রোগ্রাম খেলাইখাতিনি ओमफ्राय जों गुरैलेखा मटामटी गुरैलेखा ओमफ्राय बे गुरैलायनाय तिनि सालसानि प्रग्राम जों तिनि सालसा गुरैलायनाय साब्रन नमतेखा जों सामुक दांलाय दङ जोंनि टिप्रामथानि वारियार्स रक जों जागा जागा जोंनि अमरपुर 42 अमरपुर कन्स्टिट्युएन्सियावबो ओमफ्राय 41 सम्पिनगर कन्स्टिट्युएन्सियावबो जों गुरैलाय दङ साब्रन गाबो जों जोंनि जे गुरैयै जोंनि जे अभिज्ञता जों नबर थाङै जों जे नबो एक्चुअली बेलायखायनो पाब्लिक जोंनो सापर्ट खायो जाजाबो मैक्सिमाम बरकनो 90% बरकनो जों नबो जे जोंनो सापर्ट खायो बुबागरनि जे मेसेज बुबागरनि नाहरमों बुबागरनि जे बनि जे मटो बनि सिन्ताधारानो जतनो सापर्ट खायो जों नबो रेसपन्स होयो गाहामखैनो गासिया जों प्रब्लेम नबो एक्चुअली जतनो कक सावो जों सीपीएम नबो बहुत रैना लेखा कांग्रेस नबो रैना लेखा बीजेपी नबो लाइफेवखा 2018 ओमफ्राय जे नेशनल पार्टी न बहुत रैमा लेंनाय सबखा ओमफ्राय नेशनल पार्टी र जोंनो माने गाहामखे नायकलिया जोंनि टिप्रासा हामजायनो डेभलप खाया अब नावखौ गरै गोबांमा दङ ताकफानो नाव गाहाम गरै मासे मानुया बिग्रा खांग्रा ताकफानो गोबांमा दङ लामानि ककतै सानास ककरै ओमफ्राय माने हास्पाताल गरै हास्पाताल गाहाम गरै स्कुलबो गाहाम गरै मास्टार गाहाम गरै दै नुनाय गाहाम गरै मते जे अवस्था जों जे मतेखे गरम अवस्थाखे जे कलाय दंखा सेरजे हेतुई मानथाय बेहाय माइया गोसेफ्ला जागि दंखा दा अजराव नेशनल पार्टी र इलेक्शन फायखांखेनो जोंनि टिप्रासारनो साधारण जनगण फायो रां बायनायनि अमतिरनाय वाग्रिनाय पावग्रिनाय बागानग्रिनाय मोसौग्रिनाय नावग्रिनाय फिथाइ दांग्रिनाय इलेक्शन फायखांखेनो गता प्रतिश्रुति रवै जोंनि साधारण बरक जोंनि टिप्रासा दखानि बरक साधारण बरकनो फायो अमतिखे भोट बायनाय बाङै फायो अब जों गुरिमानि बिसिंथों जों अभिज्ञता जों नुबो जे कक अब तैखे पाब्लिकनि बिसिङाव कक सामानि रक जों खालामो ओमफ्राय जों सावो जे एक्चुअली जों अमतैनो नेशनल पार्टीनो दं जों खाखेनो नुबो जे इलेक्शन फायखांखेनो बर अमतैखेनो रां खरस खायो हाजार कोटी टाका रां खरस खायो नैनि भोट बायनायनि बाङै पाब्लिकनो बायनायनि बाङै जनगणनो बायनायनि बाङै बर अमतैनो बेस्थ हङै थाङो शुद्ध क्षमताव दंनायनि बागै जनकल्याणनि बागैया जों हाखेनो नुबो जे बीजेपी र 5 बोसोर काखासिन त्रिपुरा राज्योआव 2018 सिमी जे जों नुगमानि फ्लैग फेस्टुन ओमफ्राय नेतारनि पिक्चार छवि अब लामा बाजार जत जागाना बर आनासे गानासे अब फ्लैग फेस्टुन खाइसिमा बर कोटी टाका रां खरस खाया किन्तु सिनि बिग्रा खांग्रा मासाया अब न हाके रां खरस खाइबानि साय बिग्रा खांग्रा मासाया तमानि न बर दिल्लीनि मुख्यमंत्री अरविंद केजरीवालनि थानि जों खोनायो जे बसामानि जे मेक इंडिया नंबर 1 कैसे बो सेमिनार फेमिनि जागाबो सामानि खोनायो जे बीजेपी एमएलए पाइबै सरकार खेखलायो सरकार सबाय रो एमएलए माने विभिन्न राज्योआव एमएलए पाइबै सरकार खेखलायो पत्र पत्रिका नो हानि बनो सामा ओमफ्राय अब 288 जनानि बिसोरबो एमएलए पाइखाबो 20 कोटी टाका 30 कोटी टाका 25 कोटी टाका अमतेखे एमएलए पाइखाबो जे एमएलए पाइमाक्सै बीजेपी तामखैका 8000 कोटी टाका खरच खाइखाबो ए अमतेखे सामानि रो खोनाबो जों दा अब एक्चुअली खुब जाया माने टेंडेंसी जों हाके नुगै दङ जे ताबो बीजेपी सरकार इंडिया गवर्नमेंट ताबो जों जे नुगमानि जे खामानि विश्व बैंक थानिसै 80 लक्ष कोटी टाका ऋण फै 80 लक्ष कोटी टाका रिथाय जोंनि इन्डिया किताबाव एमन अवस्थाव कलाय दंखा जे भारतनि जे सम्पद जोंनि इन्डियानि सम्पद एकदम माने क्राइसिस दं
যে বাহাই বংন সংবিধান বাহাইनो ক্রাইসিস दं গণতন্ত্র ক্রাইসিস दं বড় গণতন্ত্র বমানিয়া বিরোধী রাজনৈতিক বিরোধী দল রনো বাহাইनो বড় স্বাধীনতা রিয়া এই অমতি অবস্থাকে নুগুই दं ধর্ম নতই রাজনীতি দেখাইও হিন্দু মুসলিম হাই ধর্ম যে ধর্মীয় সংখ্যালঘু নিনি খ্রিস্টান ধর্মাবলম্বী মুসলিম ধর্মাবলম্বী বরক তলা सिंख्लायनानै जे मेन्टेलिटी सब समय हिन्दू मुस्लिम ख्रिस्टान हे खागै दङ अब जे मेन्टेलिटी बरने जा जे जों नुगै दङ बरने वान समाव खुब जाया ओमफ्राय सिनि त्रिपुरासा सुरु त्रिपुरासा सिनि आरो त्रिपुरा राज्यनिया अल इन्डियानि जारा इन्डिजिनासनि बिरोधी बर इन्डिजिनास न कुसुकानानि बर रिया आरएसएस तो सब समय साइ दङ जे रिजार्भेशननि बिरोधी रिजार्भेशन sini ST ni bang reservation tongo SC ni bang reservation tongo India ni je constitution je সংবিধান no sujak tongo sini jara jeng oklok laijak ST SC boroni bang article number je 46 o sujak tongo sini bishesh subida ni bang sujak tongo a jaga sini rang paisa শিক্ষা ngai jengno je social justice rinani amti ব্যাপার সুযোগ दङ संविधान काहमाकेन सुजाक दङ जे जोंनो जाते शोषण खायनाया दै आ बेपाराव संविधान दंफानो फलो खायजा गैया हाके जों नुगै दङ जों हाकेन जुग जुग तला खेख्लायजागै दङ जे 72 बोसोर रमै जों भारतनि नागरिक दंफानो जों तलाव हाके सेक्लुक जागै दङ सिने मानथाना जों जागिया ओमफ्राय जों सिने मानथाना जोंथ' सिनिथ' अधिकार राइट्स अब मानानै ओमफ्राय हानि बाङानि बुबागरा साजावो जे जों पार्मानेन्ट सलिउसन जों नांगौ जों जेखौबो पार्मानेन्ट सलिउसन नांगौ जों आमथिखायै किसामासा इलेक्सन फायलांखा किसामासा रां रिजार्भलांखा वाग रिजार्भलांखा मुसुग रिजार्भलांखा नग रिजार्भलांखा बागान फिसा खायजानि रथि सोदोरवै नना बागान खायरनाय रिजार्भलांखा आमथिखाय मांनो जों पारन फैखा जोंनो दुइ रोखोमखौ नुगै दङ सब समायनो सेकेन्ड क्लास नागरिक हाके नुगै दङ ओमफ्राय जों आव जागानि यावना हागलाय जों पार्मानेन्ट सलिउसन ग्रेटार त्रिपुरालेण्ड सिनि आलादा राज्य जों नांसिनाय सिनि आलादा मुख्यमंत्री सिनि आलादा स्वराष्ट्रमंत्री शिक्षामंत्री एके अर्थमंत्री अमते जों नांसिनाय आको बुबाग्रा सुसमानो सावो मेसेजनो जों पारा नबुर जों आरो बिलाइ दं आं आसबनो कक सावो जतन खालामबायखा बुबाग्रा एब्लक दं सिनि त्रिपुरा दफा त्रिपुरासा एब्लक दं जतन